खुलुमबाय आंनि मुङा रबिन्द्र दैमारी गामिया बज्राझार पोस्ट अफिसा रौता आरो जिल्लाया उदालगुरि आंखौ सासे फोरोंगुरु महरैसो मानसिफ्रा सिनाय मोनो मानोथो आङो 1/11/85 मायथाइनिफ्राय रौतायाव थानाय जयभद्र हागजेर मेमरियेल गोजौ फरायसालियाव लेङाइ फोरोंगुरु महरै खामानि मावगासिनो दंमोन आरो थांनाय 2020 मायथाइनि फेब्रुवारि दाननि जोबथा खालारखालि आं आजिरा मोनबाय। दायो आं आजिरा मोननानै न'आव आं जिरायना दङ। जिरायना थाब्लाबो आङो हारिनि बे गथ'फोरनि फरायनायनि खोथाफोरखौ सानफ्लांबाय थायो आरो हारिनि जौगानायनि खोथाफोरखौ आं सानफ्लांबाय थायो। बिभिन्न दल संगठननि मतामत खालामनायफोरखौ आं सानफ्लांबाय थायो। मानोथो आंनि बे देहायाव बर' बिमानि थै दङ। बेनिखायनो आं बर'नि जौगानाय खोथाफोरखौसो आं सिन्था खालामफ्लांबाय थायो। दिनै आं बिटिआर सुक्तिनि सोमोन्दै जिखौ बुजिदों जिखौ मिथिदों आं बेखौ फंनैसो बाथ्रा आं बेखेवनो सानदों। जों मिथिगौ जोंनि बर' संगठनफोरजों बिसेसकै आबसुआ जोंफोरखौ गोजौ इन्टारनेशनेल लेभेलाव जोंखौ सिनायथि होबाय। बिथांमोननि नाजानायजों जोङो दिनैसिम बे अबस्थायाव जों सफैदों। जोंनि बे बर' माहारिनि गेजेरजों सरकारनि गेजेरजों मिरु सरकार रायजो सरकार आरो बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेरजों खोनथाम गाहाम सुक्ति जाबाय। सिगां 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारि मोनसे सुक्ति जादों। बिनि उनाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि मोनसे सुक्ति जादों आरो जोबथा 2020 मायथाइनि 27 सानखालि एबसु एनडिएफबि नि गेजेराव दिल्लीयाव मोनसे सुक्ति जादों आरो लाख लाख मानसिनि गेजेरजों जों बे सुक्तिखौ बरायदों। दा खोथाया जाहैबाय मा बे सुक्तियावलाय माथो दङ? According to my understanding, among 3 agreements, the last agreement, that is BTS Sukti, is far better than earlier. Why? मानो बेबायदि सुक्तिखौ जोङो मोजांसिन होनना बुंखो? सेथियाव जाहैबाय एनडिएफबि नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड। बे एनडिएफबिफ्रा बेसेबां बोसोर जोंनिफ्राय गोजानाव थाखो जों बयबो मिथिगौ। जोङो जोंनि गथ' गथाय न'खरखौ लानानै आरामसे जों जाबाय लोंबाय गानबाय जोमबाय। बिथांमोनासो मोनाखै। जोंनि हारिनि जौगानायनि थाखाय ससिय' इक'नमिक पलिटिकेल जौगानायनि थाखाय जोंनि हारिनि उदांस्रिनि थाखाय बिथांमोना गावसोरनि बेसेन गोसा जिउखौबो गोबां नागारनो गोनां जाबाय। दा बिथांमोना जोंनि भारत सरकारजों दावहा नांनानैथ' फेजेननो हाया। भारत सरकारखौ जि भारत सरकारा बुहुमनि मादाव 4थि पावारफुल बेखौ फेजेननो हाया। बेनिखायनो पलिटिकेल डायलग मोनसे नांगौ जायो। बे बिथांमोनखौ हाग्रायाव थानायनिफ्राय अभारग्राउन्डआव लाबोनो थाखाय जोंनि एबसु बिथांनि दैदेननायाव गोबां नाजाबाय आरो फैयै फैयै बिथांमोना खर' गंग्लायबाय आरो बिथांमोना दायो अभारग्राउन्डआव फैनो हाबाय। बिथांमोना दुखु खस्थ' जारला सैसोनायनिफ्राय बारग'बाय। बिथांमोना दा गावबा गाव न'खराव थांनानै स्वाभाबिक जिबन जापन खुंनो हादों। बेनि थाखाय आं गोजोनदों। आरो बे एनडिएफबिफ्रानो सुक्ति साखर खालामबाय दिल्लीयाव। दायो बे सुक्ति खालामनायखौ गोबां मानसिफ्रा मा दङ बेयाव जेबो गैया होनना साननो हागौ। बे सुक्ति खालामनायाव एग्रिमेन्ट खालामनायाव बेयाव जाम्बा जाम्था मानसिया सुक्ति खालामाखै। जाबायदि खोथा बाथ्राफोरखौ जों सानफेरा जों साननो हाया सानबाबो मिथिया बेबायदि गेदेमा सुबुंफोर इसोरा जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोबां गुनि गियानि गोरों गोरा मानसि सोरजिना होदों। दा बिथांमोननि दैदेननायावनो दिल्लीयावहा सुक्ति जाबाय। आरो बेखौ फार बेटार मानो बुंदों होनना बुङोब्ला आगोलनि मोननै 1993 2003 बे मोननैया जि सुक्ति जानायमोन बे बिटिआर सुक्ति बायदि आं नुनो मोनाखैमोन। आं बे मोननै सुक्तियावबो आंबो दङ। आं मिथिगौ आं नायदों। दायो
नैबे बिटिआर सुक्तिनि जितु MOS बेखौ आं फुरा फरायजोबदों फरायनानै आं गोजोनदों से नम्बराव जों मिथिगौ ट्राइबेल इउनिभारसिटि अर्गेनिक इउनिभारसिटि मेडिकेल कलेज नेशनेल इन्स्टिट्यूट अफ टेक्नोलॉजी बेबायदि गैयामोन दा जोंफोर बेफोरखौ मोननो हादों दायो बेफोरखौ मोननायनिफ्राय जोंहा मा लाब जागोन जोंनि बर' माहारिफ्रा आर्थिक अबस्थायाव रांखान्थि बिफानाव जोङो बहुत गाहायाव दङ जोंनि गोसो बायदि जोङो गोजान जायगायाव थांनानै फरायहैनो हाया आरो जोंनि अनुस्थान प्रतिष्ठानफ्राव जेनेरेल कास्टफोरजों फेजेननाया जोंहा बहुत खस्थ' बेनिखायनो जुदि मेडिकेल कलेजाव जुदि जोंनि बर' माहारिया जुदि फरायनो मोनोबा खाथियाव अर्गेनिक जुदि इउनिभारसिटि होयोबा ट्राइबेल इउनिभारसिटि होयोबा जों साननि फरायसाफोरबो फरायनो मोनगोन आरो बिहेखै बेयाव जायफ्रा मजुरि मावना जाग्रा मानसि बिथांमोनाबो खामानि दामानि मावनानै बहुत आर्थिक अबस्थायाव लाभालाब जागोन आरो जायफ्रा रोंगौथि गोनां बिथांमोनाबो जोंनि बे बिटिआरनि सिङाव थानानैनो बे अनुस्थानफ्रा साख्रि मोनगोन बेफोरबायदि सुबिदा मा मोननो 2 नम्बराव जाहैबाय आगोलनि सुक्तिफ्राव बड'लेण्डनि माखासे स्कुल्स कलेजेस बेबादिया भेन्सार अबस्थानिफ्राय प्रभिन्सियेल खोथाफोरखौ जागोन होननानै जों जाफेरनाय मोनासै गोबां मानगोनां फोरोंगुरुफ्रा साख्रि मोनाजासेनो साख्रिनि फैसा गरसेबो दांनो मोनाजासेनो रिटायार जाबाय बेनिख्रुइ दुखुनि बाथ्रा मा दंबायो दायो बे सुक्ति जानाय लोगो लोगो बेसांखिनिखौ स्कुल कलेज जायफ्रा स्कुल कलेजा भेन्सार अबस्थायाव दङ गासैखौबो प्रिभिलेज खालामनाय जागोन होननानै सुक्ति होदों बेसेबां रंजागोनां बाथ्रा बेनिफ्राय 3 नम्बराव जों नायनि जों बै बिटिसि सुक्तियावहा गंब्रै जिल्लामोन दा बिटिआर सुक्तिया मोनद' जिल्ला जागोन सानजा जोंनि बर' फिसाफोरा आलानि आथानि जाना दङ गोबां बेसेन गोसा साननो गोरोंफ्रा सानजानि खोथाफोरखौ साननानै मोननै डिस्ट्रिक्ट लादेरबावदों मोनसे जाबाय हलंगि मोनसे जाबाय माइनक्सि बेसेबां रंजाथावना बे मोननै डिस्ट्रिक्ट जागोन बिनि उनाव आरोबाव जोंनि जितु प्रेजेन्ट कन्स्टिटुएन्सिस देयर आर अनलि 40 नाउ एकर्डिं टु दिस एग्रिमेन्ट इट हेज बीन एक्सटेन्डेड फ्रम 40 to 60 कन्स्टिटुएन्सिस गोबां सुबिदाफोरखौ जों मोनसिगोन आरो फर्थलि जोंनि बे बर' माहारिफोरनि हा हुफ्रा गुबुन मानसिनि आखायाव सहजै थाङो जोंहाबो गोरोन्थि दङ जोंनि बर' माहारिनि माखासे अफिसारफ्रा गरनैसो फैसानि थाखाय जोंनि बर' माहारिनि हाफोरखौ साना हुआ गुबुननि नामजारि खालामनायनि थाखाय एनअसि होबाय बायो दा आयेननि मथेबा ब्रिटिश सरकारनि दिनावनो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआ जोंनि बे हा बेखौ राव गुबुन माहारिफ्रा मोना होननानै सुक्ति मोनसे दङमोन दिनै बहा थांखो नाथाय बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बेखौ गुरुत्व होनानै जोंनि बे हा हुफोरखौ जोंनि आखाइनिफ्राय सहजै मोना बेसेबांखिनि सुक्ति जाबाय दायो खोथाया जाहैबाय मा बे सुक्तिसो जाना दङ इट हेज बीन मेड अनलि एग्रिमेन्ट बाट इट इज टु बी इमप्लिमेन्टेड बेखौ खामानियाव मावना दिन्थिनांगोन हु विल इमप्लिमेन्ट सोर मावगोन नट इउ एन्ड आइ नोंथांबा आं हाया बेखौ जायफ्रा बे सुक्ति साखरकारि खालामबाय जायफ्रा बेखौ एग्रिमेन्ट खालामबाय बे एग्रिमेन्ट खालामनाय बिथांमोननि गेजेरजोंसो बेखौ खालामनो हागोन बेनि गेजेराव जोङो जायफ्रा एनडिपिफ्रा सुक्ति साखर खालामबाय गोबां बोसोर सात जागा सैसोबाय बिथांमोना दायो बिसायख'थियाव साफा साफा बिजाथि महरै सिखारदों बिथांमोननि मेगन मोदैखौ बिथांमोननि गाबनायखौ जोङो सहायबाय दायो बिथांमोना जुदि बिसायख'थियाव जुदि देरहालाङोब्ला बिथांमोना सुक्तिखौ साखर खालामनो हागोन आरो लोगोसे बे एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन फै जोङो बिथांमोनखौ जोंनि अननायनि भटखौ बिथांमोननो जों होनि बिथांमोनखौ जों देरहाहोनि बिथांमोनखौ जों नायनि जों नेबाय सिगाङाव जोङो गुबुन गुबुन दोलोफोरखौ जों नेबाय दायो जोङो बिथांमोननोबो सुबिदा होनि बिथांमोना मावमारा ना मावमारा जुदि बिथांमोना जुदि उनाव जुदि मावाब्ला जों बिथांमोनखौबो होनाय नङा खिन्थु आंनि फोथायनायाव बिथांमोना मावगोन बेनिखाय फैबाय थानाय इलेक्सनाव
जोङो जोंनि बेसेन गोसा भटखौ जायफ्रा बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन बिथांमोननि सायाव गिदिर मोनसे सिन्ता खालामनानै जोंनि बेसेन गोसा भटखौ बिथांमोननो होनाया जोंनि धोरोम। बेखौ आं सानदों आंनि अननाया बिथांमोननि सायाव दोङो। आङो सासे बारग' फोरोंगुरु महरै आंहाबो हारिनि प्रति अननाय दोङो। 35 बोसोर आंबो हारिखौ सिबिबोबाय। गोबां गथ'फोरखौ आं दा मोननो हायो। थेवबो आं दा बे खोथाखौसो बुंनो गोसो जादों। जोंनि हारिया जौगानांगौ। गुबुन हारिया गोजौ जांख्लायाव मोनहैनाय बायदि जोंनि हारियाबो जौगाहैनांगौ। जोंनि फरायसाफ्रा रोंगौथि गोबां दङ। बे रोंगौथि थाब्लाबो रांखान्थि बिफानाव सातजाला जानायखाय जोंनि गथ'फ्रा हयथ' हायाखै। किन्तु जिफोर अनुस्थान प्रतिष्ठानफ्रा जायगायावनो जुदि जायोब्ला जोङो जोंनि गथ'फोरखौ फरायहोनो हागोन। जोंनि माखासे मजुरि मावग्राफ्राबो खामानि मावनो हागोन। जोंनि गोरों गोरा मानसिफ्राबो जब बेयाव खामानि मावनो हागोन। आं बेखौ सानदों। बेनिखायनो फै जों खौसे जानानै फैबाय थानाय इमप्लिमेन्टेसन खुंनायखौ सिगाङाव लानानै जोङो उपजुक्त बेक्तिफोरखौ इलेक्सनाव देरहाहोनानै बे एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव जों हेफाजाब खालामनि। इसोरा नोंथांमोन साफ्रोमनिसिम बोर होथों। आंनि सुंद' बिबुंथिया एसेनोसै। गोजोन्थों।